फुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन, सिखा दंमोन। बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो। नोङो मा मा इन्जुर जाखो ओमफ्राय? आंनावथ' आखाइ बायदों, ओमफ्राय नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय, ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं। जोबोद दुखुनांथाव सावथालफोरनि गाग्लोबनायजों जोंनि बर' गथ' सासे, जोंनि बर' लाइमोन सासे आखाइ बायनानै थाबाय आरो बै माथायावबो ब्लाड माने थैया जमा जानानै थाबाय। बिसोरखौ बुदों, जोंनि बर' गथ'फोरखौ बुदों, बोरला लानानै होसोदों, गारियाव सोदों, बैफोरबायदि गोबां जोङो नुनो मोनबाय। दा नैबे गथ'आ बा नैबे ब्रादारा नोंथांमोना नायनानै ला, बिनि आखाइया बोरै बायखो, सावथालफोरा बिनि आखाइखौ बोरै सेफायखो नोंथांमोना नायनानै ला। जोबोद दुखुनांथाव, बर'फोरखौ गोबां गाग्लोबलांबाय, बर'फोरखौ गोबां खहा खालामलांबाय, सोरखौबा बुथारलांबाय, जोंनि बर'फोरखौ सोरबा आथिं आखाइ सेफायलांबाय। जोबोद दुखु मोनदों नायनानै, नोंथांमोना नायनानै ला। सोरबा बुंदोंमोन, जों भिडिअ बानायनायाव सोरबा फेसबुकाव मिनिहरदोंमोन, आरे नोंसोरलाय भिडिअ होनो मा दरकार होनना बुंदो। दा बे भिडिअनि दरकारजोंनो नोंथांमोना मोनथिबायना, जोंनि बर' गथ'खौबो आखाइ सेफायलांदो, जोंनि मानसिफोरखौबो बुथारलांदो। बेफोरखौ नायना नोंथांमोना मोजां मोनबाय। अब्ला जोंनि बर'फोरा थैबाय थानांगौ गुबुन हारिजों। दा सोरबा भिडिअखौ नायनानै ओरैबायदि मिनिदों, आं नुदों सासे मानसि, माने सासेल' नङा, हाजार मानसि फेसबुकाव बैफोरबायदि दावरावखौ होदोंमोन। नाथाय गोबां मानसिया सोरबा बुंदों, थैथोलै बर'फोरा, जौ सिगारेट लोंनाया बारा जाबाय, बैफोरबायदि बाथ्रा बुंदों। आङो बुंदों जौ सिगारेट लोंनायखौ होबथानांगौ, नंगौ, मिनिनांगौ जौ सिगारेट लोंनाय मानसिखौ। नाथाय मोनसे समायाव जि दुखु जोंहा बेफोरबायदि जाथाय जादों, बेखौथ' मिनिनाङाना। मा बर'फोरा थैजोबनांगोन नामा होमब्ला? बे सासेनि थाखायनो जोङो सानै साथामबो गाज्रि जाफानांगौ नामा? बैफोरबायदिथ' नङा। आं नुदों भिडिअ होनायखौ सोरखौबा ओरैबायदि बुंहरदों, बर'फोरा थैजोबथोंसै, बर'फोरा जौ सिगारेट लोंनाया बारा जाबाय, बर'फोरा दादागिरि, बैफोरबायदि बाथ्रा बुंदों। माने फेसबुकाव आं नुनो मोनदों। आं बेखौथ' बिराद रागा जोंदों। मानो होनब्ला जोंनि बर' हारिफोरा दाउ अमाफोरबायदि बुथार जागासिनो, बेफोरखौ नुनानै जों खौसेसो जानांगो। बर'फोरा जों खौसे जानानैसो थानांगो। दा बेफोरखौ मिनिलायब्ला जों बर' बुदलाय खुदलाय खालामलायबाय थाबा जों गुबुन हारिजोंथ' हारिखागोन, जेनखागोन जोङो। अब्ला नोंथांमोना साननानै नाय। दा गोबां बाथ्रा दोङो बुङोब्ला, गोबां गोलाव जागोन भिडिअआ। बेनिखायनो नै गथ'आ, नै ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन आरोना। दे नायग्रोनानै ला, बिनि बिमाया मा जाखो, बियो बोरै आखाइ बायखो। गोबां खहा जालांबाय जोंहा दावराव दावसियाव। दा दावराव दावसि खालामबाय थाब्लाबो बिराद खहा जागोन, सावथालफोराबो खहा जागोन, बा जोंनि बर'फोराबो खहा जागोन। बेनिखायनो जों बुंदों, बर' हारि गासिबो खौसे जा। गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो नागिरब्ला जों गासिबो खौसे जानानै थानांगोन। जोंबो हाथियार लानानै होसोनो हानाय गोहो थानांगोन। बिसोर जुदि हाथियार लाना फैनो हादोंब्ला जोंनि बर' हारियालाय मानो हाया जानो? जोंबोथ' आखाइ आथिं दोङो ना, जोंनि आखाइ आथिङाथ' थैना थाङाखै, जोंनि आखाइ आथिङाथ' लेंग्रा लेंग्रि नङाना। अब्ला बिसोरा थैदोंबा जोंबो थैदों, जोंबो बोलो दोङो, जोंबो होसोगोन बिसोरखौ। बेफोरबायदि जमा जाना थानांगौ। दा मा जोंना बर'फ्रा खारस्रा खारस्रिसो जाजोबो। बै बुथारबायनो, क'क्राझाराव बुथारबायनो, चिराङाव बुथारबायनो, खारनोसै जों दिल्ली मुम्बाइ। बैफोरबायदिसो जोंना बर'फ्रा। बेफोरदो जाया। दानि जुगाव बेफोरबायदि गिना लाब गैला। बिसोर बुथारनो हादोंबा जोंबो बुथारनांगौ। बेनो जोंना रोखाखा। बर'नि थैब्ला बर'आ थैखौनो माबानानै थानांगौ, गोहो जानानै थानांगौ। दे भिडिअखौ नायग्रोना ला, आरो शेयार खालामनांगौ भिडिअआ। आरो मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, खिन्थु कमेन्ट खालामनो दाबाव दै, कमेन्ट खालामथार नोंथांमोना। बेनि भिडिअनि बागै कमेन्ट खालाम। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोना, बे कमेन्टखौबो नोंथांमोननिफ्राय आं नायनो लुगैदों। दे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय, बबे गामिनिफ्राय कमेन्ट हरदों फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर गासिबो नायगासिनो आंनि भिडिअखौ। थ' थेंक इउ स' माच। नोंथांमोना सापर्ट खालामगासिनो। दे थाबैनो 50K साबस्क्राइब खालामना होदो, आरो भिडिअखौ शेयार खालामना कमेन्ट खालामनो दाबाव। नायग्रोना ला फंबाया मा बुंदो। खुलुमबाय, आंनि मुङा जगिराजमोन। आं बे जाथायाव नुदों, बिसोरो जोंखौ अन्थाइ खुबैग्रोदोंमोन फार्स्टआवनो। अन्थाइ खुबैनानै ओमफ्राय बिराद बुरजा अन्थाइ खुबैदों आरो। बेनि उनाव आइनिया माबानानै नुवासै, ओमफ्राय नोंखौ उनाव गारिनिफ्राय दिहुननानै लांबाय बिसोरो? बिलथायखांनानै बिसोरखौ बरनग्रोजोब्बाय आरो। ओमफ्राय उनाव आंखौ बरनबाय, ओमफ्राय बुबाय। बुनानै बिसोरनि आखायाव बोरला दंमोन, सिखा दंमोन। बिसोर गन बायदिसिना लाजोबनायमोन आरो। नोङो मा इन्जुर जाखो ओमफ्राय? आंनावथ' आखाइ बायदों, ओमफ्राय
नैबे आखाइ फारसेयाबो आगदाना बुनाय ओमफ्राय आथिङाबो बुनाय आरो खर'आवबो ब्लाड जमा जानानै दं आथिङावबो दानदों आरो बिखा थिखा बुजोबदों आरो सिनस्रियावबो बुदों थाबायनो लासै लासैसो हायो स्कुल फरायो क'क्राझार बिद्यापीठ क्लास 9 फरायो आं दाथ' हानाय नंला आं हाथ'नाय नंला परिखाबो जानोसै आच्छा जेब्ला गारिनिफ्राय नोंनि बिफा आरो सासे गारि सालायग्रा बेखौ नोङो सिगांग्रो नुनानै मा सानामोन आंथ' फार्स्टआवनो गिदोंसोमोन आं थैखासिगोनसो नंखादोंमोन बिसोर साबैसे दंमोन बे जाथायथिलियाव बिसोरो बिराद बुरजा दंमोन साननो हाखौ आरो औ माने जाय जेरै हागौ बिसोरो माने नोंसोरखौ बुलाबायदों आक्रमन खालामदों अन्थाइ गिदिरजों खुबैदों फिसाबो दङ गिदिरबो दङ बुनाय समाव नोंजों जेबो रायलायाखै बिसोरो खुलुमबायदोंमोन आंखौबो जेबो माबायाखै रायलायाखैबो खालि बुदों माजों बुदों नों थाल दङ गनजोंबो बुदों बाथामफोरजों बुदों औवा दालाय बेफोरजोंबो बुजोबदों सिखाजोंबो आथिङाव दानदों बैयाव गाहायाव दा बहाय ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो गुवाहाटि GMC न'आव माला फैया न'आव हस्पिटालनिफ्राय 29 थारिखआव फैदों दा थांफिननांगौ फरायसा हिसाबै आरो जाथायाव जिथु गोब्राब जोखोम मोननाय हिसाबै सरकारखौ मा खावलायनो लुगैयो नोङो सरकारा आंनि थाखाय फिसा फिसौबाबो गभर्नमेन्ट जब होबा मोजां जायो आरो आसाम सरकार आरो BTC सरकारा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा नोंथांमोना कमेन्ट खालामनो बावगारनाङा फोरमायहरदो जों गासिबो खौसे जानानै था लोगोफोर दासिमल' नङा सिगांनिफ्रायनो जोंनि बर'फोरा खौसेथि गैया सोरखौबा बुथारनाय सोरखौबा किडनेप खालामनायाव माने जोंना खारला खासेयानो गोबां आरोना खारला खासेया गोबां जायो बिखौ बुबायनो बिखौ माबा खालामबायनो एकदम खौसेथि गैखाया ओइ बुथारथोलै जोंनि जेबो जाया जोंनिलाय मा जायो बिलाय जोंनि बिदा फंबाय जायोना मा जायो बिलाय बैफोरसो बुङो जोंनिया बेफोरबायदिसो उल्था बुङो माने बाथ्राया बिदिबा जाया गासिबो खौसेथि था गासिबो जमा जानानै था गुबुन हारिजों नाख्रेब जाजानो नाङा जों आरो बड'लेण्डखौ मोनथारनांगौ जों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया बैफोरबायदि जोङो गासिबो खौसे जानानै था न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि आरोना बेनोसै दा जोंहा बिथां BTCनि सोद्रोमाफोर बा गेदेर मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि ओमफ्रायो जोंहा बारग' BTCनि सरकार प्रमद बर' बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि बर'फोरा गासैजोंबो गोरोबलायना थानो हायो बा माबा मोनसे उसुबिदायाव नोंथांमोना हेफाजाब होनो हायो जों बेखौनो खावलायो आरोना दे अब्ला थेंक इउ स' माच भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ बाय बाय